बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ हमनो हानाय ड्राग्सफोरखौ दिनै गिबि मन्थ्रिया सेवहांगार खालामबाय। आसाम सरकारनि बिथांखि लानाय लेखा आसाम पुलिसा रायजोआव आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसादफोरनि सायाव गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि लानानै गोबां बिबांनि फेग्रा मुवा बेसादफोरखौ बोखांदों। लोगोसे आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसाद फालांगिरि खालामग्राफोरखौबो हमनो हादों। आसाम पुलिसनि बिबान सामलायनायाव रायजोनि दाब दाब ओनसोलनिफ्राय हमनो हाबोदों गोबां बिबांनि ड्राग्सफोरखौ। दिनै आसाम सरकारा हमनाय ड्राग्सफोरखौ फोजोबस्रांनाय हाबाफारि लानानै गलाघाटनि बगरी जें पुलिस गेलेग्रा फोथाराव सावनानै सेवहांगार खालामबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानानै हमनो हानाय आयेन बेरेखा फेग्रा मुवा बेसादफोरखौ सावनानै सेवहांगार खालामो। बे हाबाफारिनि उनाव ड्राग्स फालांगियारिफोरनि हेंथायै गोख्रों नोजोर होदों गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। जुदिसो ड्राग्स फालांगियारिफोरा बे बिथांखिखौ गोरलै होनना सानो, थारैनो बियो बिसोरनि गोरोन्थि। नैथियाव दङ आसाम आयेन आफादनि रांबावजा जथुमाव मैया रांखान्थि मन्थ्रि अजन्त निय'का तामुलपुरखौ गोदान जिल्ला महरै फोसावनायखौ दुंब्रुयै बरायदों। तामुलपुर ओनसोलनि थागिबि रायजो राजाजों लोगोसे बिजेपिनि दैदेनगिरिफोरा दिनै तामुलपुर प्रेस क्लाबाव खुंफुंनाय मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों तामुलपुरखौ आसामनि गोदान जिल्ला महरै गायसननाय, मेडिकेल कलेज लुफुंनो आरो फाग्ला दैमानि बिखायाव पाक्कानि दालां लुफुंनो आसाम बिधान सभानि बाजेट जथुमाव रांखान्थि मन्थ्रि अजन्त निय'का फोसावनायखौ गोजोनै बरायदों। बे प्रेस क्लाबाव खुंफुंनाय खौरांगिरि मेलाव बिटिसिनि नमिनेट एमसिएलए हिमन्त कुमार राभाजों लोगोसे तामुलपुर बिधान सभा बियाबनि बारग' एमएलए इमानुएल मोसाहारि, बिटिसिनि बारग' मावफुं सोद्रोमा देबेन बर', बाक्सा जिल्ला बिजेपिनि आफादगिरि राजेश बर'आ बाहागो लानानै तामुलपुर ओनसोला थाबैनो जौगाखांनायनि लामायाव होनना रोखा बुंथियो। थामथियाव दङ मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै कंग्रेसनि गोहोगोरा दैदेनगिरिफोरा गोख्रों सोमावसारदों। आसाम प्रदेश कंग्रेस दोलोआ मुवा बेसादनि बेसेन बांनायखौ लानानै गोख्रों सोमावसारदों। कंग्रेस दोलोनि गोहोगोरा दैदेनगिरिफोरा गुवाहाटी नोगोराव थानाय राजीव भवननि लांगोनायाव पेट्रल डिजेल संग्रा गेसनि बेसेन बांनायखौ लानानै गोख्रों सोमावसारदों। आसाम पुलिसा कंग्रेस सोमावसारनायखौ होबथानो नाजानायबो नुनो मोन्दों। मख'नो गोनांदि कंग्रेसनि गोहोगोरा दैदेनगिरिफोरा पेट्रल डिजेल आरो संग्रा गेसनि बेसेन बांनायखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि हेंथायै गबेक होसिख्रावना सोमावसारनाय नुनो मोन्दों। कंग्रेसनि दैदेनगिरिफोरजों लोगोसे कंग्रेस दोलोनि गोबां मावथिफोरा बे सोमावसारनायाव बाहागो लादों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेनगिरिया सोलिनाय नङा होन्नाबो होसिख्रावदों। लोगोसे बिजेपि गबेक होन्नानैबो होसिख्रावदों। बेराफारसेथिं मुवा बेसादनि बेसेन बांनाया सरासनस्रा सुबुंनि जिउ खुंनायाव गोबां जेंना नुजाथिनाय नुनो मोन्दों। ब्रैथियाव दङ भेरगावआ तामुलपुर जिल्लायाव हाबसननाय नंलिया। गोदानै फोसावनाय तामुलपुर जिल्लायाव उदालगुरि जिल्लानि भेरगाव महकुमा ओनसोलनि गोबां जायगाफोरा हाबसनहैनायनि खोथा गोसारनाय लोगो लोगोनो भेरगाव ओनसोलनि गोबां रायजो राजाफोरा खुद्रिसारनाय फोसावदोंमोन। बे बाथ्राखौ लानानै दिनै बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया रायजो राजानि सिगाङाव रोखा खालामनानै बुंथियोदि तामुलपुरा गाव हारसिङैनो गोदोनिफ्रायनो जिल्ला जानायनि मोन्थाय दंखायो होनना। जिल्ला फोसावनाया बियो आसाम सरकारनि बिजेपिनिसो एजेन्डा। बेखौ भेरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरा गिनांगौ एबा जिंगासिनो गोनां जेबो बाथ्रा गैया होनना बुंसारो। डिमाकुसियाव जथुमनाय मोनसे गेवलां सावरायमेलनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथियो बिस्वजित दैमारिया। मख'नो गोनांदि भेरगाव महकुमाखौ जिल्ला महरै दाफुंनो सिगांनि बिपिएफ सरकारनि समावबो भेरगाव महकुमाखौ जिल्ला दाफुंनायनि खोथा फोसावखादोंमोन। नाथाय बेखौ खालामालासिनो स्रोदै तामुलपुर जिल्लायाव सोसननाय खोथाखौ खोनानानै सिं सिं गुदुं बार बारबाय थादोंमोन। बाथियाव दङ हाग्रामा महिलारिनि बाखनायथाव आखुथाय। दिनै 17 जुलाइ सनिबाराव उदालगुरि जिल्ला डिमाकुसि बरगलिनि समाज सिबियारि 97 बोसोर बैसोनि हरे कृष्ण महन्त बिथांनि गोब्राब लोमजानायनि खौरांखौ मोननायनि उनाव बिपिएफनि आफादगिरि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा थांनानै खौरां लाहैयो आरो बिथांखौ फाहामथाय होनायनि गासै बिबानखौ गावलायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।